Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै खुलुमहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजां दं, आंबो मोजाङै मोजां दं। दिनै हरखाबै भिडिअ लाबोनाय खारनानो जादों मोनसे जाहोन दङ। जे प्रकाश नार्जारिनि सायाव मोनसे एलिगेसन आङो लाबोनो सानदों, बुंनो सानदों। बिथांनि बुंबोनाय बाथ्राफ्राथ' नोङो इउटुबफ्राव थाबोयो, फेसबुकफ्राव दङ। बेफोरखौ नायनानै बुंफिनलायनांगौनि गोनांथि गैया, मिन्थिखायो। दा बेखौनो आङो सरजाबनानै माखासे खोथाखौ डाइरेक्ट टु डाइरेक्ट आं बुंनो लुबैदों। दा नोंथांमोना अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांदो। बे आङो जोबोद गोबावसैमोन भिडिअ हगारैया, ओरैनो सर्ट्स हगारबाय थानाय जादों माखासे खारननि थाखाय। एंगार हायै खामानि, ओरैबो जाया ओरैबो जाया गावबागाव जिबननि खोथा, माथो बुंबावनो। दा आङो नै ओरैनो दसे सम दंथ'यो, न'आव ओरैनो आलां फालां दंथ'यो बेलासि समावहाय। दा बाथ्राया जाहैबाय मानगोनां सोमोन्दो लानायखौथ' जों गारा। मानगोनां प्रकाश नार्जारि इउटुबार नोंथाङा मटिभेशनेल स्पिकारबो नङा, नोंथाङा सासे इउटुबार हिसाबै आरो इउटुबारखौ सनमान होनायखौ आङो गनायो आरो सनमान होलायनांगौ, बेखौ बे थाखायो। खिन्थु नैबे मोनसे बुस्थुआ नोंथाङा मा राजनितिकनि मोनसे इउटुबार ना राजनितिक प्लेटफर्म लानानै नों इउटुब खुलिदों। जे मोनसेल' एलिगेसन लाबोबाय थानाय देरहासात बसुमतारी सारनि सायाव नोंहा एलिगेसन लाबोनो नोङो EM ना GM ना MLA नोङो एथ' बिगा हा दं, एथ' बिगा फार्म हाउस दं, एथ' बिगा फरेस्ट सायाव दखल खालामनानै लानाय हा दं होननानै बेनि एलिगेसनखौ नोङो मानो लाबोबाय थादों देरहासात सारनि एगेन्स्टआवहाय? नोंनावथ' जेबो, नोंहाथ' एसेमब्लियाव थांनो हानाय जेबो दा बर्थमान नोङो राइट्स गैया ना सिंजों दं? जुदि नोंहा सिंजों जुदि राजनितिकनि आन्दोआव माबा मोनसे लाबालाब दंब्ला अपेन फिल्डआव फै, जुजिफै, ओंखार, दाराय, मानसि बुथुम, दावहा नां। मानो बिदि इउटुबाव माखासे नंखाय फाला नेगेटिभ पइन्टसखौल' दिन्थिनानै होयो? बिथांमोननि नेगेटिभ पइन्टसखौ नोङो दिन्थिना होबाय, पजिटिभ पइन्टसखौबो दंबा हो। दिनै आसाथि जाबाय, नों बिसिनिखौ हगारना होबाय। खिन्थु सोरबाया दि बबेबा एरियायाव पेलेसफोरबादि, राजानि पेलेसफोरबादि न' लुगासिनो दङ, खय लाख बेथन मोनो फालाय EM GM चिफ डेपुटिसिबालाय? बेसेबांनि न' भारा थायो, बेसेबां फैसा दिनैसिम खय बोसोर जाखो बेथन हिसाब लायोबा बबेबा आफादनिफ्राय ओंखारनाया सोरबा बेसे गोबाव जाखो? बै आफादाव फैसा दंमोन नामा थानाय समाव? दिनै बावहाय बेसेबां फैसा खामायनानै बेसे गोबाव 3 इयार्सजोंहाय बा बेनि बाराजोंहाय बेसेबांसिम पेलेस सोरजिनो हायो? मानो लाबाखै? ना थांनानै देख फेस टु फेस मुखाबला नांगौ नामा, ना देखायहैनांगौ? ओंखायनो लिमिटआव थानांगौ। माखासे खामानिया माखासेनि, गासिबावबो एभ्रिथिं एभ्रिवेयार जोंनि कन्ट्रलाव फैजोबा आरो हाजोबखायाबो। ओंखायनो माखासेखौ लेट इट ग' थांनो हो। माखासेखौ नोंहा जुदि बे माखासे खोथायाव खुज्राय माननाय मोनथारोबा, माखासे खोथाखौ हामजाथारै मोनथारोबा, नोङो माबा मोनसे लामाजों नोङो जुजिनो, दावहा नांनो ओंखार। एबार फैगोनाव जुजि, बेनो बेस्ट नोंनि थाखाय। बिदि साइड थालांनानै माबा एलिगेसन लाबोलाबाय थाबा जानाय नङा, मिथिबाय? प्रकाश नार्जारि बिदि नङा, ओंखारथार। रायजो राजा सापर्ट दं, नोंखौथ' दाख्लै नुदोंबो इउटुबाव माबा माबि बुंलायलायनाय रायजोफोरनि गेजेराव। दे जाबाय, ओंखारथार, साखि नाय। राजनितिकखौ नोंहा जुदि ओंखारथारनो, जुदि जुजिथारनो गोसोबा साखि नायनाय माबादि मोनो। बे पिकचाराव बुंलानाय माबा लानाय बेबादिजों खोथा गैया रियेल लाइफआ।
ओंखारथार अपेन फिल्डआव गावबागाव गोहो पावार मानसि बुथुमनाय मेन पावारखौ लानानै राजनितिक फिल्डखौ लानानै फ्रेन्ड सार्कोलखौ लानानै राजनितिक सार्कोलखौ लानानै ओंखारनानै साखिनाय बेनो मोजां। बेवहाय खुनु दिगदार गैया। आरो बुंनोबा नोङो बुंदो इउटुबार, आं नोंखौ बुजायाखै आरो आं नोंखौ जेबो साजेसनबो होआखै। जास्ट आं बुंदों, नुनायखौ बुंनांगौ, बुंनायनि बयनिबो खोथाया बयबो थायो। आङो बुंदों, दा नों बेबादि इउटुबाव बेबादि फिसा फिसा बुस्थुखौ लाबोबाय थास्लायस्लाय बैयावनो फै, अरिजिनेल फिल्डआवनो नै बिदि पिक्साराव बुंबाय थानायनिफ्राय। दा बेनोमोन भिडिअ'आ गाइस। दा नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनबायबा लाइक खालाम, सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलाव साबसक्राइब खालाम, कमेन्ट हरनो दाबाव। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।